जानो फिन जाफिनबावनोसै 5 बोसोरा जोबनोसै देरहादों माबाया हिराहरनिया बिथाङा रायजोआ अरायबो खौसेथिखौ लुबैयो। खुलुमबाय बयखौबो हेलो एसबी ब्लगनि नागिर नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसबी ब्लग चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। मैयानि पार्ट 1 भिडिअखौथ' नोंथांमोना बयबो नायबाय जानांगौ आरो नोंथांमोना जुदि नायाखैबा बेखौ डिस्क्रिप्शन लिंकआव आङो होना दोनगोन, नायफिननो हागोन। दा खोथाया नैबेसो, बिक्रम दैमारि आदाया क्लीन चिट सार्टिफिकेटखौहाय हाग्रामा महिलारि सारनो होनाय होयि बाथ्रा कमेन्ट्सआव आङो नुदों सानैसो व्यक्तिफोरा बिदि लिरना हरदों। आं मा बुंगोन बा आं मा कन्टेन्ट लाबोदों बा आंनि बुंनायाव नोंथांमोना मा बुजिदों बा बुजियाखै बेयो एख' इम्परटेन्स लाया। आं मा बुंगोन मा बुङा बे इम्परटेन्ट बाथ्रा नङा। लोगोसेनो माबायदि जागोन आरो माबायदि जानो हाबावगौ जोंनि थासारियाहायखौ जों रावबो मोनथिस' हाया बा बेखौ मोनथिनानैब्लाबो जोङो एख' सोलायनो हाया बा जोंहा नैबेनि फारसे साननांगौबो बाथ्रा गैया, नङा होमबा? जिहेतु जोङो बयबो गावनि निजेनि लाइफखौ लानानैहाय जोङो जेरै आवगायलांनांगौ आवगायलाङो। दा नैबेनि फारसे मिथिनो गोनां बा मिथिनांगौनिबो खुनु गोनांथि गैया। साननो थाङोब्ला आं दिनै मोनसे कन्टेन्टसो बानायदों, नङा होमबा? आं इउटुबाव नोंथांमोननि बेसेन गोसा समखौसो नस्थ' खालामदों बा आं नंखायैनो नोंथांमोननि फारसे ओरैबायदि कन्टेन्ट लाबोदों जेनाखि नोंथांमोननि लाइफआव खुनु भेलुआनो गैया। थोंजोङै बुङोब्ला बेनो जे दिनै नोंथांमोना आंनि कन्टेन्टनि फारसे जुदि मोजां मोनाखैब्ला दा नाय, आं नैबेखौसो खावलायगोन। नाथाय बाथ्राया नैबेसो दि आं दिनै बे कन्टेन्टखौ बानायनानै आंहाबो मा मुलाम्फा जागोन नैबेबोसो आंनि थाखाय साननो गोनां मोनसे बिसय जानानै फैदों। दा अब्लाबो आङो भिडिअखौ मानो होदों आरो नैबेफोर कन्टेन्टनि फारसे मानो सावरायफ्लेबाय थादों, गले गले खनले बारम्बार खोनासंनो बायोब्लाबो आंबो बुंनो बायोब्लाबो होनो गोनां बायदि जानानै फैदों। दा खायफा नै बेबायदिनो सानो, बेनिखायनो आं नैबेखिनिखौ भिडिअखौ बा भिडिअनि गुबै थांखिसिम थांनायनि सिगां नैबेखिनिखौ गिबियावनो बुंखाबाय, जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा समा नस्थ' जाया आरो नायनो बादोंबा खालामनानै नोंथांमोना आलदा कन्टेन्टआव थांनो हायो बा गुबुन चेनेलावहाय थांनो हायो। अब्ला बेबो सैथो, दिनै गोलाव सम सोमावसारनाय बा आन्दलन खालामनायनि मुङावहाय मानगोनां गेदेमा सार जोंनि माहारियारि आफाद मोनसे समनि आफादगिरि बिथाङा दिनै मोनसे राजखान्थियारि हान्जानि आफादगिरि आरो बिथाङा जोंनि बिटिआरनि नायल' जाल' बा जोंनि बेनि सामलायगिरि, बेनि हेड, बेनि CEM बिथाङा दिनै UPPL पार्टी बा सरखार जानानै दिनै बिथाङा रायजो राजानो दिनै बिटिआर मुङै मोनसे दोहौनि गेजेरजों दिनै बे खुंथाइ गोहोखौ दिनै लाबोबाय बा थामथि गोरोबथानि मुङावहाय जोंनो बिटिआरखौहाय जोंनो गथायनानै होबाय। दा बाथ्राया बेयावसो फैयो दे रायजो राजानो दिनै बिथाङा मा रादाय होदोंमोन? मुङा जेरै ओरैनो दिनै थारैनो रायजो राजाफोरा बेफोरखौहाय मोनफुंजोबनो हादोंना बा मोनफुंजोबनायखौ आङो बुंला, माबा मोनसेबाबो सोलायनाय नुदोंना? नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बेनि गेजेरावनो जोंनि माहारियारि आफादा जायखौ जोङो जोंनि हारिनि सिनस्रि होनानै मोनो, दिनै बिथांमोनाबो माबोरैहाय एथ' सिरि खोनायै मेगनजों नुयै दुखु जारला अलखदखौ नुनानैबो सम माबोरैहाय बिदि सिरि थानो हाखो? नैबेसो दिनै सिन्थानि बिसय जानानै फैदों बा जोबोद साननो गोनां मोनसे बाथ्रा जाना फैदों। बिथांमोना बोरैहाय दिनै हारियानो हारिनि फारसे नेवसिगारनो हालायनाय बेफोरबायदि बिबुंथि लाबोनो हानाय बा दिनै थोंजोङै दिनै बिथांमोना खैफोदखौनो जुदि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय मेथाइ गुरु मेथाइ बायदि गोदै रावजोंहाय दिनै गुबुनखौ गोदै होननानै गुबुननि फारसे गावनि हारिखौ नेवसिगारहोनो हायो। बिसायख'थिनि समावहाय माबोरै बिथांमोना बोरैहाय बेबायदि बाथ्रा बुंनो हाखो? बाथ्राया बिसायख'थिल' नङा, नाथाय बिसायख'थिनि समावनो बिथांमोना मोनसे हारिनि सिनस्रि, मोनसे फरायसा आफाद महरै दिनै रायजो राजाखौ जिहेतु खावलायदों, निस्सय रायजो राजायाबो बिथांमोनखौ मान होयो, सनमान होयो आरो फोथायो। दासिमबो जों बयबो फोथायो। बेनिखायनो मेगन मोसेबनानै जोङो बिथांमोननि खावलायनायलाय जेरै थिनदों ओरै मावबोगासिनोबो दं। सम जोङो गोबांथार बाथ्राफोरखौ बावगारलाङो। बेखायनो दिनै मोननैसो बाथ्रा आङो नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायथिनो सानदों। दिनै खौसेथिनि मुङावहाय जोंनि गेजेरावहाय गोबांथार बेले बेजे जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो खौसेथिनि मुङाव दिनै हारि मोनसेनि दैदेननायजों मोनसे खौसे गेरेमसा हारि मोनसे रायजो खुंनायनि मुङावहाय एखे इउनिफर्मनिफ्रायनो फैनाय जोंनि बर' माहारिनि दैदेनगिरि बिथांमोन, जेरै आलादा होननानै बुङोब्ला
बेयाव मात्र समनिसो फाराग होननानै आं सानो। दा नोंथांमोना मा सानो बे नोंथांमोननि खोथासै। आं नोंथांमोनखौहाय नैबेयावहाय आंजों नारसोमफानो लुबैयाखै। दा बयनिबो साननाया आलादा आलादा, बेनिखायनो आंनि बेक्तिगत साननायखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायनो होननानै साननायखाय नैबेखिनिखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय। बेफोर बाथ्राया जुदि दाबो नोंथांमोननि थाखाय ओरैनो आवरायनाय बायदि मोनदोंब्ला आं खावलायो नोंथांमोना दानायसो। बिस्वजित दैमारि सारखौ हयथ' नोंथांमोना बयबो मोनथिगौ। मोनसे समावहाय बिथाङा माहारियारि आफादनि मैखोम रल लाग्रा दैदेनगिरि। बिथांजों लोगोसे आरो गोबांथार दंबावो दैदेनगिरि, जेरै सार इमानुवेल मोसाहारि, बिजित गोरा नार्जारि, हेरासाद बसुमतारी, रबिराम नार्जारि सार, जोंहा फार्स्ट BSc एकर्ड सानसुमा खुंगुर बैसुमुतियारि आरो गोलाव सम ST मासिनि MP जाबोनो हानाय गेदेमा सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिखौ जों हयथ' बयबो मोनथिगौ दिनैनि सम। बिथाङाबो गोबां अबदान दङमोन। बिथांमोना बबे फिल्डनिफ्राय फैनाय, बबे इउनिफर्मनिफ्राय, बेखौ जोङो दिनै रायखांफिननांगौनि बाथ्रा गैया, जों बयबो मोनथिगौ। नाथाय बिथांमोना पलिटिकेल सिनारिअ'खौहाय स्ट्रेन्डेन खालामनो बा बेखौहाय जोंनि राजखान्थियारि मोन्थायखौ बहाल लाखिनो थाखाय बिथांमोना राजखान्थियाव बाहागो लादोंमोन। बे लेखायैनो दिनै सोलिफुबाय थानाय सरकाराव जायनाखि UPPL दिनै राजखान्थि हान्जा दानानै दिनै सरकार सालायदों, बिथांमोन दा दिनै दैदेनग्रा बिथांमोनाबो मोनसे समावहाय बबे इउनिफर्मनिफ्राय फैनायमोन। दिनै बिटिआरनि गाहाय मानगोनां CM बिथां प्रमद बर' सार, दिनै स्पिकार बिथां काथिराम बर', लरेन्स इस्लारि सार, दिनै जयन्त बसुमतारी सार, दिनै MP रोंगोरा, लोगोसेनो मुलपुर समस्तिनि टलेन बसुमतारी, टलेन दैमारि MLA सार, आरो जोंहा आसामनि मन्त्रि बुरखावगोरा सार जानो हानाय बिथांमोनाबोथ' बे एखे इउनिफर्मनिफ्रायनो फैनाय। अब्ला जुदि खौसेथिनि मुङावहाय जुदि बिथांमोना दासिमबो बेले बेजे सानबाय थायोब्ला जों सादारन रायजो राजाफोरा नै बेनि फारसे गोनो गोथो जानो बा सानबाय थानानै जोंनि समखौ नस्थ' खालामनांगौनि माबाफोर गोनांथि बा जोंहा माबा मुलाम्फा दं नामा? थेवब्लाबो रायजो राजाफोरा दिनैनि समावहाय जों नुयो गोबांथार ससियेल मिडिया प्लेटफर्मनि गेजेरजोंहाय खौसेथि जानायखौ रायजो राजाफोरा मिजिंथिनानै दं। नाथाय दिनै बिथांमोना एखे इउनिफर्मनिफ्रायनो फैनानै दिनै मात्र समनिसो बाथ्रा होननानै आङो दानिबो बुंबाय। बिथांमोना बै समनि बाथ्राखौनो दिनै मोगथाङाव महर होनो हायैनि जाहोनाव दिनै जोंनि गोरोबथानि उनाव गोरोबथा जादोंब्लाबो मुलाम्फा जानाय नुवाखै। 2010 सनखौथ' बयबो मोनथिगौ नङा होमबा? 2010 समनिफ्राय जोंहा मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायावहाय मोनसे थार्ड फेजनि आन्दलना जागायजेनो। माने गोख्रोंनिख्रुइ गोख्रों सोमावसारनाया थारैनो बयबो सोमोनांदोंमोन, बयबो मोनसे मिजिं थिदोंमोन आरो बयबो सोमोनांखांनायनि सानमारदोंमोन बे खेबाव हले आलादा जागोन, माबा मोनसे नङा माबा मोनसे फिथाइया थायगोन आरो बे फिथाइया जोबोद गोदै जागोन। जोंनि गोलाव सम जोहोलावफोरनि जिउ बाउसोमनाय अलखदनि समखौ जोङो बेबायदि बारबो होदों। बै समनि जि थिननाय लेखा दिनै रायजो राजाफोरा खारफादोंमोन, मेंनाय गैयै दिनै रायजो राजाफोरा बोलो होथाबदोंमोन। बिथांजों आखाइजों आखाइ होफानानै दिनै आसा मिजिं थिदोंमोन आलादा रायजो दामारसिगोन बे खेबाव हले होननानै बयबो सानदोंमोन। मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाया बड'फानि बायदि गोहोम खोलैनो हागोन। नाथाय सोर मोनथिगौमोन बिथांनि आन्दोआवहाय मा मानानै दङ, बिथाङा गोसोआवहाय मा साननानै दङ, बिथांनि थांखि, बिथांनि मिशन आरो भिजनाबा माखौ सोर हमदांना मोनो? बिथांनि माथो थरायलायनाय, होसिख्रावनाय, माइकआव गाबख्रावनायफोरखौ नुनानै थारैनो सोरबा गोसोआव माबा मोनसे सन्देह दंमोनब्लाबो, माबा मोनसे बेरेखा सानफ्लांदोंमोनब्लाबो सानस्लाब हायै बिथांनि जे गाख्रावनाय, बिथांनि जे होसिख्रावनाय, बिथांनि जे गुदुं गुदुं बाथ्रा बुंनाय, बिथांनि जे हारिखौ लानानै मोनसे सेन्टिमेन्टजों बिथांमोननि गोसो सोलेरखौहाय फुदुंखां होनाय मोनसे बे आंख्रिथायारि मोनसे जे सेन्टिमेन्ट रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जोबोद मोनसे दोहौ लाबोदों। बेजोंनो दिनै आसा खालामदोंमोन, मिजिं थिदोंमोन दे दिनै आलादा रायजोआ बे खेबाव बारग'वा होननानै बयबो सानदोंमोन। नाथाय दिनै बे बाथ्राखौहाय बुंनानै आंगायनाय मोनबाय, सावरायफ्लेना अहानायबो मोनबाय। नाथाय बिथाङा गावनो गाव बुंनानै लाजियासैब्ला जोंलाय खोनासंनानै माथो लाजिनो? दिनै जोंनो बिटिआरानो बेसेबांबा गिदिरखा होननानै बिथाङा जोंनो गथायना होफैबाय। दिनै बिथाङा नर्थ इस्ट रिजनजों दिनै बिटिआर रिजनखौ रुजुनानै बुंबाय, नर्थ इस्टआवहाय आलादा रायजोजोंसो मोनसे नर्थ इस्ट होननानै बुङो। दिनै जोंना बिटिआरआ हारसिङैनो मोनसे रिजन, बेसेबांबा गिदिरखा, सोरथो ना होननानै बुंनो हाबावो। सिरियै दं, गोसोआव दं, रागाबो दं, दुखुबो दं, नाथाय सिरियै दं। रायजो राजाफोरा सिरियै दं आरो सिरियैनो दिनै गनायनानैबो दं।
नाथाय मोनसेल' खावलायनाय दिनै एखे इउनिफर्मनिफ्राय फैनानै दिनै नोंथांमोना आलादा आलादा समनि थिननायलाय नोंथांमोना आलादा आलादा लामाखौ हमनानै खारदों। नाथाय रायजो राजायाथ' दिनै बे एखे समावनो दिनै बे एखे फान्दावनो दिनै बयबो दङ। बेखौ साहस खालामनानै सोरबा सोङोब्ला बिथांनो मोनसे सार्टिफिकेट गथायो जे नोंथाङा हाग्रामानि मानसि, नोंथाङा हाग्रामानि गुन्दै मोनजादों, नोंथाङा सासे हारिनि एन्टि, नोंथांनि फारसे एक्सन लागोन, नोंथांनि फारसे आयेननि राहा लानाय जागोन, नोंथाङा निमाहा बिनांगोन आरो नोंथाङा बिदि बुंनो नोंथाङा मा अबदान दङ होननानै बबे समावहाय हारिनि जांख्रिथायनायाव नोंथांखौ बबे समावहाय नोंथाङा हारिनि जांख्रिथायनायाव मा अबदान दङ होननानै नोंथांखौ सोंथि खालामगोन आरो बेबायदि खौराङा नोंथांनिसिम सफैगोन, अब्ला जों बायदि सादारन बेक्तिया मा बुंगोन? दिनै आं साहस खालामनानै नैबेखिनिखौ बुंदों। आंनि बुंनांगौआ मोनसेल'। दिनै आंखौ सोरबा बुङोब्ला मोनसेल' खोथा जोबथारनायावहाय नोंथांमोननिसिम बुंनो सानबावदों। हाग्रामा बिथाङा जाम्बायानो जा, हाग्रामा बिथाङा फाग्लायानो जा, सिदायानो जा बा अख्रायानो जाया मानो, नाथाय बिथाङा जे गोलाव सम हारिखौ जे मोजाङै मोजां दैदेनबोदोंमोन, बिटिसियाव जा मोन्थाय दङ नैबेखौहाय राननानै होनो हादोंमोन। बिथांनि अख्रायानो होन, बिथांनि अख्राजोंनो दिनै बिथाङा सोरखौबा लोगोआव लाफादोंमोनब्लाबो बिथांमोना हाग्रामा बिथांनि सिमाखौहाय बारनो हायाखैमोन। रायजो राजा नोंथांमोना नैबेनि फारसे माबाफोर जुदि खेंफोरथि होनो दङ, माबाफोर जुदि गोरोन्थि जानाय मोनदों, माबाफोर जुदि आङो नांगौनि बारा बुंनाय बायदि मोनदोंबा कमेन्ट बक्सआवहाय प्लिज कमेन्ट खालामहरनानै फोरमायहर। सोरखौबा दुखु होदोंब्लाबो फोरमायहर आरो सोरबा नायनो बादोंब्लाथ' आं अलरेडि होनखाबाय, नोंथांमोना दा नाय खालामनानै गुबुन चेनेलावहाय थां। स' रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ नैबेसेनोमोन आरो गोबांथार बुंनो दंबावोमोन, नाथाय समा जोबोद गोलाव जालांगोन। बेनिखायनो नोंथांमोननि बेसेन गोसा समखौहाय आं ओरैनो नस्थ' खालामनो सानाखै आरो नैबेखिनिखौनो रोंगौब्लाबो रोङाब्लाबो जा हायो, जा गोसोआव दंमोन बेखिनिखौहाय नोंथांमोनजों शेयार खालामहरबाय। आरो थारैनो जों बयबो लुगैयो, खौसेथिनि लामाजों जों बयबो थांनो लुगैयो आरो बे बेले बेजेखौहाय जों रायजो राजाफ्रा माब्लाबाबो लुगैया। दा बेले बेजेखौ सोर खालामदों, सोर खालामाखै आरो ज' जानायनि बाथ्राया बोरै हागोन बोरै हाया, जों बुंब्लाबो रज'आ, जों बुङाब्लाबो रज'आ। बेनिखायनो जों बेबायदिनो सावरायनायनि गेजेरजोंहाय माबा मोनसे सलिउसन रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मा साननाय दङ, मा साननाय गैया, गोसोआवहाय मा दंमारो मा गैया, हयथ' निस्सय सोरबाफोर दैदेनगिरिफोरा सानलायगोन नामा, बेफोरखौनो नुफ्लांनानै होननानै नैबेबायदि कन्टेन्टखौहाय नोंथांमोननि सेरावहाय लाबोनाय जादों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालामहरनो दाबावथार। आरो जायफोरा भिडिअआवहाय गोदान, जुदि मोजां मोनदोंब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला एन्ड बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव, जाहाथे लेटेस्ट भिडिअ आं होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेनि आपडेट्सखौ मोननो हायो। स' बिदिब्ला साइनिं अफ फर टुडे, लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट टाइम। टिल देन स्टे टिउन, बाय बाय।